ओंखारैनि दायाथ' आंनि गैया This mo
जोङो बरायनो इच्ছা खालामदों जोंनि बे जथुम्मानि गाहाय बुंथिगिरि आलासि सारमोनजों लोगोसे जोङो सावरायलायबाय बे बोसोराव जोङो सोरनि गेजेरजों इसोरनि बाथ्रा खोनासंनो आशीर्बाद नाजावनो बेबायदिनो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों सोंलायनायनि गेजेरजों जोङो जोंनि गेजेराव दिनै बे मोनाबिलि समाव जोंजों लोगोसे नुजाथिनो हानाय बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि मावफुं नेहाथारि बिथां आरो लोगोसे जयन्त बाइबेल कलेजनि प्रिन्सिपाल आंनिनो सार आंखौ फोरोंना हरदोंमोन आरो लोगोसेनो जोंहा बैथिं साहाजिंथारनिया जाबाय बिथाङा डिफेन्सआव साख्रि मावो जयन्त बाइबेल कलेजाव आंनि मोननै सिनियरमोन जों लोगोसे बोसोरसे थानाय बिनि उनाव बिथाङा डिफेन्सखौ बरायदों आरो लोगोसे बिथांमोना आइजोनि दानि दैदेनगिरि आगुनि दैदेनगिरिबो बिथांमोनखौबो जों बरायबाय लोगोसेनो मोसाग्राफोर बे मोनाबिलिनिफ्राय लानानै सम फारिलाइ गेजेराव जोंखौ मोसागोन आरो जोंखौ थुलुंगा होगोन बिथांमोनखौबो बरायबाय लोगोसेनो बे खोलाहानि साथाम ना खोलाहानिया ना खोलाहानि साथाम बिथांमोना गेरुवानि नङा बाख्नायनाय खुलुमनायाव दामनाय देनायजों हेफाजाब होनो बिथांमोनाबो फैदों जों बिथांमोनखौ बरायो Thank you.